Asar. Good morning लोगोफोर आङो बे भिडिअखौ माने फुङाव बानायनायखाय गुड मर्निं होननानै बुंबाय आरो बयखौबो दा माने आङो मोखां सुखांनाय लोगो लोगो ब्रास खालामखांनाय लोगो लोगो बे भिडिअखौ बानायदों आरो ना मोखाङाव जेबो क्रिम सिम थाव साव जेबो दाफबाखै आङो डाइरेक्टलि बानायखायो आरो ना बेलेगफोरबायदि माने बिदिनो भिडिअ बानायनोब्ला मेकआप खालामलायनानै बानाया आंना एकदम नेचारेलसो डाइरेक्ट माने अर्गेनिक हासारजों बानायनायसो होनना बुंनांगोन आरो ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखाबाय जोंहा रिमाल ब्र'आ जिनाखि नोंथांमोना रिमाल ब्र' सिंगारनि माने माबाखौ मेथाइखौ खोनासंबाय गोबाङानो सिंगार बिथाङा दा बिथांनि हाबा जानानै थांबाय आरो ना मैया माने गोथार जुलिमोन मैया माने बिदिनो गिर्जायाव हाबाखौ दानबाय दा दसे उनाव फुटेजखौ देखायलांगोन आं नोंथांमोननो आं बेलेगनिफ्रायसो लादों दै आं थांनो हायासै नालाय समनिबो बिराद आंखालमोन ओमफ्राय दिनै रिसेपसन दे आरो ना बिदिनो रायजो राजाफोरखौ जाहोनाय दिन दिनै ओमफ्राय आं दा नै जेडिएक्सखौ आङो माने फन खालामनानै थगायहरगोन आरो ना जों सानैजों थांनो लोगो लादों नालाय दा जेडिएक्सखौ आङो फन खालामनानै रिमल ब्रह्मनियाव आं मोनफैखाबाय होननानै थगायगोन आरो ना नायदो नोंथांमोनाबो रिएक्सनखौ बिदिनो आङो फ्रेंक कल खालामफेराखै दै ओमफ्राय आं बेखौ कल खालामनानै लाइभ प्रुफ देखायगोन आरो ना दायोथ' आंना मबाइला गंनै जाबाय नालाय माने गंसे मबाइलजों भिडिअ शुट खालामबाय थानानै माने गंसे मबाइलजों आङो बिदिनो माने फ्रेंक खालामनो हानाय जाहैबाय आरो ना दा जिखि जाया आङो फन खालामसै लोगोफोर नायनोसै माबायदि रिएक्सन मोनो नोंथांमोनाबो नायलांब्लानो जाबाय नै लोगोफोर नोंथांमोना नाम्बारखौ नायनो हागोन जेडिएक्सनि ओमफ्राय आङो माने नाम्बारखौ देखायजोबाखै आरो ना लोगोफोर नोंथांमोननो ओमफ्राय आं दायो बेनाव कल खालामसै आरो ना नायनोसै रिएक्सनखौ मा होयो लाउडाव होखागोन आं स्पिकार होगोन आरो ना हमोना हमा नायनोसै वाइटिं सोबाव मानसिया वाइटिं सोरजोंबासो रायलायगासिनो अथवा কিছু সময় পিছত কল করক आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है कृपया प्रतीक्षा करें या वाइटिंसो लोगोफोर आङो एकदम मेसेज हरनानै नायनोसै आरो ना बेनाव ओइ आर्जेन्टलि कल खालामलै होननानै बुंनो आरो ना थगायनो आं बेखौ मेसेज हरनि आङो नायदो लोगोफोर मेसेजखौ नोंथांमोना ओइ आर्जेन्टार कल हमलाय होननानै बुंबाय आरो ना आङो मेसेज हरबाय नै नायदो नोंथांमोना लाइभ प्रुफ ओमफ्राय दा आं कल खालामफिनसै सोरजोंबा रायलायदोंबो जानो हागौ बियो वाइटिं मोनदों आरो ना ओइ माहा दं नोङो आं न'आव नै रायलाय हमबाय आर्जेन्ट होननायखाय ओमफ्राय आं फैबाय नङाना रिमल मोननाव औ दानि बावैसो मोनफैदों आङो ओमफ्राय नों खैथासोआव फैगोन मोजां खोनादों आइया दानि बावैसो मोनफैदोंब्रा आङो खिजानाय एफा फुङाव मा खोनाखै नङा आङो मोनसे माबा होफैग्रोदों आरो ना आरे फुङाव संनांगौना रायजो राजानो जाहोनांगौ ओंखायनो बे बुस्थुखौ होफैग्रोदो आङो ओंखायनो नोंखौ खिथायासै आरो ना थांफिनगोन दा दसे थानानै ओमफ्राय नों खैथासोआव फैगोन मा थांफिनगोन बेलाय आरे बिसिनि हाबानिफ्राय न'आव थांफिनगोन ब्रा आच्छा मोनसे बुस्थु होफैनो फैदों आङो फुङावलाय मालाय होनदोंलै भिडिअ कल खालामनो भिडिअ कल बिसास खालामा बिसास खालामनाय माने मानसिया बिसिनायावनो दंदां बाब खेथियानो बेनोबा नोंना माबासो बेलेग बुस्थु खालामगासिनो आङो लोगोनि मा बेलेग बुस्थुलै मिउजिक भिडिअफोरा आच्छा कालसार लाइनाव हाबनायखाय मिउजिक भिडिअल' इडिट खालामो नामा नोंलाय बिदि खोथा नङा माने बुस्थुआ लोगोआ होफैदों नालाय ओंखायनो इडिट खालामनो गोनां जादों आरो दे दा खैथासोआव फैमारदो खिथाहर आङो दा जिखुनु जाया थांगोन आरो न'आव दा जिखुनु जाया बेनाव थालांखानाय जायोना थांफिननाय जायो आङो ड्रेस लाबोखाबाय जिखुनु बिगुरा नोंथ' आंखौ महा जारला बेरेफुंजा थगायहरदोलै मानो थगायदोंब्रा बिसास खालामा भिडिअ कल खालामबाय नोङो बिसास खालामा नामा नोंखौ मालाबा थगायफेरनाय आङो आं भिडिअ कल खालामदों लोगोफोर नायदो आरोना बिथांनि रिएक्सनखौ
होननानै फाग्ला बिदि थगायहरबाय Prank call खालामगासिनो नोङो prank call. फाग्ला नोङो बेरेफुंजा दे दायो खोन्थाहरदो लोगोफोरनो माने खैथासोआव थांनाय जायो नोंखौथ' बहुत माने नोंनि साबस्क्राइबारफोरा नेनानै थागोन ना सोरबा फैदोंबा भिडिअ नायोबा र दा खैथासोआव थांगोन 11टा 12टा नामा थांसै बिदिनो 11टासोआव फाग्ला नों भिडिअस खालामगासिनो नामा नायदो आंखौ मा होनहरखोयो नोंथांमोना दे माने थगायनो हानो नागिरा आरोना बेखौ ओमफ्राय एबार नेक्स्ट टाइम आङो बेलेग किस्माव थगायगोन आरोना दायो नङा बेलेग माब्लाबा बेलेग थगायगोन आरोना नोंथांमोना माने रिमल ब्रादारनि एबार माने माबाखौ हाबायाव माबायदि डेक'रेसन खालामदों माबायदि हाबाया गोथार जुलिया जालांखो नोंथांमोना नायलांदो आं नोंथांमोननो फुटेजखौ देखायलांसै आरोना दे खिथा दे मा मोनजाबोआ हिनजाव गोदानाव अमा दाउ ना पनिर लानजाया आङो दाउल' जाखायो नालाय साख'नि मिस्टिबो जायाखै आं मिस्टि होदों ओमफ्राय फान्थाव फ्राय दालमुद गोसोखांबावलाय लिस्टआव थालांबावबाय दां आसार